हेलौ जोंना माबाया रोजे लाइक एंड थैंक यू सो मच रोजे 25 मोरा thumbs up मोरा क्या हो गया रे thumbs up bro ओमफ्राय रोजे ऑन थैंक यू सो मच कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लीज कमेंट ओ thumbs up bro लाइक डन कर दो ओमफ्राय तुमने दुदू क्यों बोला मैं बोला है कि मतलब बच्चा को क्या खिलाता है ना बच्चा को दूध खिलाता है ना मैं इसको ही बोला था रे साइली उल्टा समझ गया मोरा साइली ने ओमफ्राय ओइ मानो एसे गुजुदों सनजित ले मा गुजुनायानो हामनो रोंला आंहा ओमफ्राय थामसामने हास्राय में आती है लाइक डन करता हुआ अच्छा ओके थम्स अप थैंक यू सो मच थम्स अप ब्रो थैंक यू ओ नामदार हेलो कौन है प्लीज कमेंट कीजिए जो लोग एवरीवन गाइस लोग प्लीज कमेंट कीजिए 1 2 3 जे ऑन थैंक यू सो मच ओमफ्राय आसित देवर्मा हेलो आसित देवर्मा हेलो हेलो इसके बाद क्या बोला रोजे सना लयमनिफ्राय खारबोलायबाय लयमनिफ्राय खारबोलायबाय ना रोजे आंनि एलबियाव फैयाबानो उपाय गैखाया आंनि एलबियाव फैखानांगोन बेनिफ्राय रोजा मानो आं नेट प्रब्लेम जादों ना ओमफ्राय आसित ने बोला है आप कैसे हो बोल रहा है मैं ठीक हो और आप बताओ आप कैसे है और मोस्ट वेलकम आस्ती आपको भी और थम्स अप ब्रो किधर गया प्लीज 1 2 3 कौन है कमेंट कीजिए मैं ठीक हूँ आस्था देबरमा मैं ठीक हूँ और आप बताओ कैसे जोमा मोस्ट वेलकम जोमा ब्रो मा खालामबाय दङ जोमा ब्रो ओमफ्राय रजिने बोला जोमा उनाव ना कौन है प्लीज कमेंट कीजिए ओमफ्राय आं दिनैसो फैनो मोनदों ना सन्जितनि एलबियाव ना ओमफ्राय मानोलै सन्जित रजेआ नोंनिफ्राय दाहार जाखादों नामा होनदों जोंहा जोंना माने उदालगुरिनि अनलायलायनाया एसे बारा जानांगोन ना ओंखायनो आंनियाव फैखाथारनांगोन रजेआ मिथिबायना उदालगुरिनि फैखाथारनांगोन ओमफ्राय रजेआ मादों गोबाव जाबायमोन नों रजेआ गोबाव जाबायमोन सुपार ने बोला हेलो सुपार मोस्ट वेलकम सुपार आपको मैं संजीत गोयल लाइव स्ट्रीम में स्वागत करता हूँ और बोलो आप कैसे हैं और क्या कर रहा है प्लीज कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए कौन है इसके बाद रजेआ नामदारा संजीत ना रजेआ ओमफ्राय जोंहा माने रजे सना आंनावबो फै आंबो उदालगुरिनि जोंहा उदालगुरिनि नङा जोंहा माबानिसो अरुणाचलनिसो प्लीज कमेंट कीजिए एवरीवन कमेंट कीजिए कमेंट
जोमाव उदालगुरिनि नङा जोमाव माबानिसो बिसना सारियालि ना चिरांनि ना अबेनिबासो ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदोंब्रा लोगोफोर आइफोर आफाफोर आंखौबो थगायदों नों जोमावनो आंखौबो जोमाव थगायदोंलै जोमाव उदालगुरिनि नङा अबाव जोमाव अबेबा चिरां ना अबेबा बोरैबा जायगामोनलै जोमावनिया बावबाय आङो ओमफ्राय जोंना मेक्सेला फैदों मस्ट वेलकाम मेक्सेल हेल' हेल' फैदों आरो ना मस्ट वेलकाम मेक्सेल नोंथांखौ आंनि सन्जिब गारि लाइफ स्क्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय बिशाला हेल' हाय दाना बिशाल वेलकाम बिशाल नोंथांखौ आंनि बे सन्जिब गारि लाइफ स्क्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय रजिया फाग्ला जोमाव होना होनबाय मेक्सेला अन जोमावदों टाउन खाथिनिसो फाग्लि नांदों ओमफ्राय रजिया दासो नों मेक्सेल नांदों आरो ना सोर सोर दं कमेन्ट खालामदो लोगोफोर 1 2 3 प्लिज कमेन्ट कीजिए ओमफ्राय जोंना आंना ब्लु गैया लं कमेन्ट हरनो हाया दे आदसा ब्लु गैया लं कमेन्ट हरनो हाया आरोना आदसा ब्लु नांगौ आरोना बेनिफ्राय जोमाव अन थेंक इउ सो माच दासो रजे सना होनदों मेक्सेला ओमफ्राय जोंना जोमावा अन ओमफ्राय रजिया आं फोथायला जोमाव आं फोथायला जोमाव नांबाय जोमाव अन मेक्सेला ओमफ्राय मा खालामदों रजे सना नांगोना बेनिफ्राय मेक्सेला ओमफ्राय जोमाव अन थेंक इउ सो माच रजिया बुंबाय लांदों ओमफ्राय जोंना जों बुंबाय वेलकाम टु गोबर स्लिपिं माइ एन्ट्रिटिं दा इन कफि सार्भिस मा हरला जोब्बायलै वेलकाम टु हरला जोब्बाय नै जों थेंक इउ सो माच जोंना बिशाला बुंबाय थैंक यू ब्रो वेलकम करने के लिए अच्छा ओके विशाल ब्रो अभी क्या कर रहा है बोलो विशाल ब्रो और आप लोग का इधर आप लोग जो जगह में है ना उसका मौसम कैसा है प्लीज मुझे बता दो क्योंकि बेनिफ्राय जोंना रजिया होनदों आं ओरैनो दं जोमाव अन माबा वेलकाम टु गोबर स्लिप बोर्ड एन्ड टेक्स्ट डेट इउ कपि विल बि सेभ आरो माबा माबि हरबाय थेंक इउ सो माच एम प्रडाक्शन हाय हेल' नारना हाय हेल' मस्ट वेलकाम ओमफ्राय बोरै खबर सबर वेलकाम खालामबाय जोंना एमबिखौबो ओमफ्राय जोमाव बुंदों रजे सना फैगोन ना होनदाना फैगोन ना होनदों एमबि होनदों लाइक दान थेंक इउ सो माच एमबि मस्ट वेलकाम आंनि एलबि स्क्रिप्टआव फैनानै आङो सापर्ट खालामनायनि थाखाय बेनिफ्राय रजि होनदों मा खालामदों नों मेक्सेल रजिया होनदों बहा जोमाव नांदों आरो ना ओमफ्राय स्पेसानो दं जिरायना रजे नांदों ओमफ्राय जोंना बिशाला बुंबाय मैं बैठ रहा हूँ अभी हमारा वीडियो तुम्हारा वीडियो देखकर आया हूँ मौसम बारिश से मेरा वीडियो क्या है अच्छा थैंक यू सो मच मेरा वीडियो मैं भी आपका वीडियो देखेगा विशाल मैं टाइम नहीं मिला ना मतलब अभी अनामिका की एलबी में था और अनामिका की एलबी बंद करने के साथ ही साथ में एलबी दिया है और मैं टाइम नहीं मिला अभी मैं एलबी बंद करने के बाद दिखेगा वीडियो देखेगा विशाल का देखेगा एलबी बंद करने के बाद रुको मैं विशाल का चैनल को विशालनिखौ नायबायथ' आरो अच्छा नायखादों आङो विशालनिखौ नायबायसो बावदोंसो आंलाय नायाखै सानदोंमोन बेनिफ्राय रजे अन स्पेस अन ओमफ्राय स्पेस अन थैंक यू सो मच ओमफ्राय विशाल ओके होनदों विशाल ब्रो नोंनि विशाल का वीडियो में देखा है विशाल आपका वीडियो देखा है और नया वीडियो डालेगा ना मैं जरूर देखेगा विशाल टेंशन लेना नहीं चाहिए बेनिफ्राय नायदो फैबाय मस्ट वेलकाम नायदो आंनि सन्जित गयारि लाइभ स्क्रिमाव नोंथांखौ बरायना लाग्रोनाय जाबाय
नायदो ब्र'आ बुंदों हेलौ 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 ब्र' मा ओंख्रि जाखो होनना ब्र' जोंना ओंख्रिया दालि ओमफ्राय आलु बाथोनसोमोन दहयो ओमफ्राय बिदिनो बायदिसिना फिसा फिसौ फाजा दंमोन आरोना स्पेसा अन ओमफ्राय र'जिया अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय लोगोफोर ओमफ्राय विशाल ने बोला है ओके ब्रो बोल रहा है ओके बाय एवरीवन गाइस प्लीज कौन कौन है कमेंट कीजिए 1 2 3 एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए आप लोग कमेंट करने के साथ साथ पता चल जाएगा आप लोग मेरा एलबी में है और आप लोग मुझे सपोर्ट कर रहा है तो इसलिए और इसके बाद हम लोग का स्पेस ने बोला है रोजे रोजे स्पेस आनी मैक्सेल लाइक डान ब्रो थैंक यू सो मच नायदो ब्रो लाइक डान होनायनि थाखाय थैंक यू सो मच ब्रो माबोरै मा खालामबाय दं दायो खोन्थाहरदो दे एसे कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए आज मतलब बहुत अच्छा टारगेट लेके आया है मैं आप लोग के पास अच्छा कमेंट पड़ेगा और आप लोग का दिल अच्छा से खुश कर देगा मतलब आप लोग का कमेंट को अच्छा से पढ़ाएगा बोल के आज में आया है इसलिए आप लोग अच्छा कमेंट करते रहो मैं आप लोग का कमेंट पढ़ते रहेगा और बातचीत करो मेरे साथ मैं भी आप लोग के साथ बात करते रहेगा और रोज भाई ओ आं सिनायखायोमोन मैक्सेल ओंख्रि नावदों सनजित ब्र ना ओके नायदो ब्र थैंक यू सो मच खानायनि थाखाय नायदो ब्र मा ओंख्रि जानायमोन दहयो भाई विशाल ने बोला है आप ऐसे मोटिवेशन का वीडियो लेके आओ नाम जाना ओनली मोटिवेशन वीडियो का ही था और मतलब मेरा पास अच्छा कैमरा नहीं है लेकिन मुझे वीडियो बनाने का तरीका अच्छा से मालूम नहीं है लेकिन कौन सा स्टेप से पहले कौन सा टॉपिक को आके वीडियो है मुझे इतना अच्छा मतलब मालूम नहीं इसलिए मैं वीडियो नहीं बनाया था लेकिन आजकल मैं कोशिश कर रहा हूँ मतलब मोटिवेशन वीडियो लेके आने लेकिन आप लोग सपोर्ट करते रहे ना मैं भी आप लोग सपोर्ट करते रहेगी लेकिन आप लोग के साथ बातचीत करते रहेगा हेल्प से ही मैं आगे जाएगा और आप लोग को भी मैं हेल्प करेगा क्योंकि एक दूसरे के साथ हेल्प करके हम लोग सभी आगे जाना पड़ेगा इसलिए थोड़ा हेल्प कर दे प्लीज़ और इसके बाद स्पेस ने बोला ऑन मैंने बोला है नो नो ना मा रोजे नामदों स्पेस ने बोला है ऑन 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 थैंक सो मच ऑन रहने के लिए नायदो ने बोला मा ना आरो खुमब्रासो सनजित ब्रन्डारा नाजों खुमब्राजों आरोना जोबोद गोथाव आरोना जोबोद गोथाव नाजों खुमब्राजों ओमफ्राय ना गोरलै नामा ब्र ना गोरलै बेनिफ्राय स्पेसनि रजेने बोला है मा होनदों स्पेसनो मा होनदों नो स्पेस नै अखा थाफ्रिलायबाय जोंखै आरो बेनिफ्राय विशालने बोला है सूरत में सबका भी ऐसा ही होता है लेकिन ये सब प्रॉब्लम को पार करके जाना पड़ेगा अच्छा हाँ मतलब फास्ट में ऐसा ही होता है मैं भी इसलिए मैं कोशिश कर रहा है क्योंकि मेरा पास बहुत मोटिवेशन का मतलब आइडिया है मतलब लेकिन बनाने में मतलब में ऐसा होता है कि कौन सा टॉपिक को आगे लेके आएगा मतलब कौन सा टॉपिक को बोलेगा ऐसा होता है ना फर्स्ट टाइम में मैं ट्राई करेगा और ट्राई करते रह जाएगा बेनिफ्राय नायदोआ ब्र नावदों ओमफ्राय मेक्सेला बुंदों आंखौ सिनायाखै नामा नावदों ओमफ्राय थामसा बुंबाय हिंसामथार नुदों ओंखि सनजित बायना अके थैंक यू सो मच थामसा ब्र थामसाबने ससमा दिया है थैंक यू सो मच मेक्सेल ने ऑन थामसाबने ऑन रोजिया बुंबाय सिनायाखैमोन मेक्सेल होननानै अके मेक्सेल सिनायाखैमोननो ओमफ्राय सुबु ने आ गया हेलो भाई लाइक डन थैंक यू सो मच सुबु हाउ आर यू सुबु आई एम फाइन है और सुबु मेरे आज नया वीडियो डाला है प्लीज़ फॉलो अस कर दो सपोर्ट मी प्लीज़ सुबु सिस्टर मोस्ट वेलकम सुबु सिस्टर आपको मेरा संजीत गोयरे लाइव स्ट्रीम में स्वागत करता हूँ रोजे ने ऑन थैंक यू सो मच मेक्सेल ने बोला है साहा लोंबाय ना मा रोजे साहा लोंबाय ना मा रोजे सोंदों मेक्सेल ने ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए थैंक यू मेक्सेल थैंक यू सो मच एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए मेक्सेल ऑन बारा सा लोङा मेक्सेल होनना बुंदों मेक्सेल ने बुंदों ऑन थैंक यू सो मच सुबुने बोला ओके बाय ब्ला अच्छा ओके थैंक यू सो मच
शुभ सिस्टर और आप क्या कर रहे हैं और हाउ आर यू अभी आप व्हाट आर यू डूइंग नाउ शुभ सिस्टर मेक्सेल ने बोला ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए थैंक यू सो मच प्लीज़ कमेंट कीजिए कौन कौन है प्लीज़ नेट प्रॉब्लम हो रहा है क्या मेरा बारिश आ रहा है हम लोग का पास इधर बारिश मेक्सेल ने बोला है आं नंगो नंगो आंथ' दिनाव 10 कापसो लोङो रजे नामजाना रजे मेक्सेला साहाखौ दिनाव 10 कापसो लोंनाय जायोनो आरोना ओमफ्राय रजेया बुंदों नोंलाय मेक्सेल नामजाना कमेन्ट कीजिए बेनिफ्राय जोंना मेक्सेला बुंबाय आं लोंनो र' फुदुंगासिनो दा मेक्सेला लोंनोनो फुदुंगासिनो बेनिफ्राय बिशाल ने बोला हम लोग का खराब है खराब मैं जा रहा हूँ ठीक है लाइक डन बाय बाय ओके विशाल ब्रो ओके थैंक यू सो मच आपने मेरा एल्बम में आके थोड़ा हेल्प किया है थोड़ा सपोर्ट किया है लाइक डन किया है इसके लिए थैंक यू सो मच इसलिए थैंक यू सो मच विशाल थैंक यू मैक्सेल ने बोला है ऑन थैंक यू सो मच मैक्सेल ऑन रहने के लिए हम लोग का बीरू ऑफिशियल आ गया बीरू सर लाइक डन साल्टे सोना बोल रहा है थैंक यू सो मच हार्ट भी दिया आई एम एक्सेप्ट बीरू सर राधे राधे राम गुरुजी बीरू सर कैसे है प्लीज कमेंट मी और रोजे ने बोला है आं मासाव 4 गामल' लोङो नारा रोजिया मासाव खेनब्रै गाहामल' लोङो आरोना साहाखौ आदसा मेक्सेला बुंबाय अनामिका बहा सना आंखौ सिनायाखै होनदों बहाय दहाय बे हाथिया नाद्रा अनामिका दहाय सिनायाखै होनना बुंदों आरोना मिथिया दे मेक्सेल ब्र फाग्लासो बेनिफ्राय अनामिकाया एसे मानसिया ओमफ्राय मेक्सेला बुंबाय एथ' खम नामजारना बेनिफ्राय मेक्सेला बुंबाय गुड इवनिंग बीरू सर बोल रहा है और बीरू सर ने बोला मेथिगु साल्टे राम बोल रहा है राम गुरुजी गुड इवनिंग मैक्सेल रोजी ने बोला ऑन थैंक यू सो मच कमेंट करते रहने के लिए आप सभी को थैंक यू सो मच बीरू सर आप क्या कर रहे हैं और बीरू सर आपका अभी नाइट में ड्यूटी है कि नहीं है और रोजी ने बोला ऑन मैक्सेल ने बोला ऑन रोजी ने बोला मैक्सेल थैंक यू सो मच आप लोग कमेंट करते रहने के लिए आप लोग ऑन रहने के लिए थैंक यू सो मच प्लीज़ कौन है 1 2 3 मेरा एल्बम में कौन है प्लीज़ कमेंट कीजिए आप लोग की कमेंट को मुझे आप लोग कमेंट करेगा ना तो मुझे पता चल जाएगा आप लोग मेरा एल्बम है और आप लोग मुझे सपोर्ट कर रहा है और आप लोग ऑन करते रहो थैंक यू सो मच मैक्सेल ने बोला है बीरूजी बोल के हाथ दिया है जमाव ने बोला आं एसे बेस्ट थाथ' ओके जमाव थैंक यू सो मच जमाव आंनि एलबि स्ट्रिमाव फैनानै आंखौ दसे समब्लाबो सापर्ट खालामनायनि थाखाय रोजा साबायखर थैंक यू सो मच जमाव ब्र बेनिफ्राय रजिने बोला ओंखाम संबाय नामा रजे होनना बुंदों रजिया बुंबाय बहा खारोमोन जोमाव फाग्लानो बहा खारदोंमोन जोमाव फाग्लानो रजिया बुंदों बीरू सर ने बोला है ड्यूटी तो नहीं है लेकिन मोबाइल चार्ज नहीं है अच्छा बीरू सर आप लोग का इधर करेंट है कि नहीं लाइन है कि नहीं है ओमफ्राय ओके दशरथ मोस्ट वेलकम दशरथ आपसे मेरे से आप नया तो प्लीज़ मुझे सब करो और कमेंट करते रहो और मेरा लॉन्ग वीडियो में फुल हाउस करके मुझे कमेंट कर दो मैं आपको बैक कर देगा टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों में सभी को सपोर्ट करेगा सभी को बैक करेगा मैक्सेल ने बोला है करेंट क्या हुआ बीरू जी बोल रहा है और दशरथ ने बोला है सब कर दो हाँ दशरथ में सब कर देगा टेंशन लेना नहीं चाहिए दशरथ कमेंट करते रहो मदों खाराखैमोन रजे सना आं संख्रि बोखालायदोंमोन गारिनिफ्रायनो संख्रि बोख्लायदोंमोन गारिनिफ्राय मेक्सेला बुंबाय दशरथ जइनिं करो बोल रहा है सुपर शुभ सिस्टर ऑन थैंक यू सो मच सब कर दिया 200 थैंक यू सो मच जबी 200 कर दो बोल रहा है दशरथ आप कमेंट करते रहो आप नया फ्रेंड लोग के साथ बातचीत करो आपका सब आराम से बढ़ जाएगा दे दो बोल रहा थैंक यू सो मच दशरथ मैं आपको दशरथ देखो मेरा लाइव स्क्रीन में देखते रहो देखो दशरथ आपको सावधान देखो 177 हो गया आप लोग का 177 हो गया आपका दशरथ आपको मैं सावधान क्या है प्लीज बेनिफ्राय रजिया बुंबाय नोंबो नामा जोमाव होनना बुंदों
दोस्तों ने बोला है और जल्दी दोस्तों में आपको सावधान किया है। और मैक्सेल ने बोला है दोस्तों वीडियो देख के कमेंट करो, मैं बैक कर दूंगा बोल रहा है। दोस्तों ने बोला है नेटवर्क प्रॉब्लम है, नेटवर्क प्रॉब्लम होने वाला है बोल रहा है। दोस्तों ने बोला हेलो। रोजी ने बोला आं नेट प्रॉब्लम जादों संजीत, आं नेट प्रॉब्लम जादों। ओके थम्सअप ने बोला है संजीत क्यों सिंगल है क्या बोल रहा है। थम्सअप ब्रो आई एम सिंगल, फुल सिंगल। मैक्सेल ने बोला ऑन, रोजी ने बोला ऑन। अच्छा बोल रहा है दोस्तों ने। और थम्सअप ने बोला है संजीत भाई दोस्तों ने बोला है 200। हाँ बोला है दोस्तों, मैं आपको सावधान किया है। थम्सअप ने बोला है हाँ, थम्सअप ने बोला है ऑन ऑन, थैंक यू सो मच। थम्सअप ने बोला 200 प्लस हो जाएगा, हो जाएगा। थम्सअप बोला है प्लीज नेटवर्क पूरा होने वाला है बोल रहा। अच्छा ऑन लोड है, अच्छा अच्छा ओके रोजे। थम्सअप थम्सअप कमेंट कीजिए। दूसरों ने बोला है भाई 200 करवा दो दिएगा अंदर। अच्छा हो जाएगा, हो जाएगा। हम दोस्तों दोस्तों ब्रो टेंशन लेना नहीं चाहिए। दोस्तों ब्रो प्लीज कमेंट करते रहो और एक दूसरे को जो जिसको आप नया साथ आप नया है और इससे बात करो, इसके साथ फ्रेंड मांग लो और एक दूसरे के साथ बातचीत करो, एक दूसरे के साथ सब ले लो और आराम से हो जाएगा। टेंशन लेना नहीं चाहिए। भी में आते रहना आराम से, नया नया फ्रेंड लोग के साथ फ्रेंड लोग के साथ बातचीत करो, आराम से हो जाएगा दोस्तों। मिक्सेल ने बोला है बाल्ब आं खालामालै रेस्पॉन्स हुआ बालांलै मा बुंनो आरो। दोस्तों ने बोला है भाई प्लीज सपोर्ट। हाँ दोस्तों मैं आपको सपोर्ट करेगा, टेंशन लेना नहीं चाहिए। कल भी आऊंगा 100। ओके ओके दोस्तों। दोस्तों ओके ओके। दोस्तों ने बोला ऑन ऑन, थैंक यू सो मच। लिंक डाले बोल रहा है। ओके दोस्तों भाई दोस्तों ने बोला लिंक डालो ना। दोस्तों लिंक डालने के लिए कोई जरूरत नहीं है, आपका मतलब ये आपका नाम से कर सकता है। टेंशन लेना नहीं चाहिए, आपका नाम कर सकता है, लिंक की जरूरत नहीं है। हमारे मैक्सेल ने बोला है हाथी आना मेका कहा है तुंदरा। हाथी आना मेका गया फैयाखै। दशरथ ने बोला कितने देर में बाजाएंगे, कितने देर में बाओ क्या कब करोगी। दोस्तों आपको मैं शब्द क्या है देखो दोस्तों, आपके पास बीरू सर है, मैक्सेल है, बीरू सर है, मतलब बातचीत करो आराम से मिल जाएगा। ब्लू ले लो दोस्तों। हाँ दोस्तों हेलो ऑन ऑन मैक्सेल ऑन। दोस्तों ने ऑन ऑन ऑन, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच। बीरू सर नहीं है बोल रहा है। मैक्सेल ऑन ऑन ऑन। दोस्तों ने 200 प्लस बोल रहा है। मैक्सेल ऑन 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 नहीं है दोस्तों बोल रहा है। करेगो 200 बोल रहा है। बीरू ने बोला ऑन ऑन ऑन, बीरू ऑन। दोस्तों हेलो दोस्तों देखो मैक्सेल को साफ कर दो, मैक्सेल आपको बैग दे देगा। मैक्सेल दोस्तों कर दिया बोल रहा है। अच्छा थैंक यू सो मच। दोस्तों जिसको जिसको नया नया देखा है ना, जिसको जिसको नया देखा है प्लीज साफ कर लो। बिरु सर ऑन ऑन रोङा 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 खोमा ले ओंलै रोङायो। मैक्सेल ये गोदानसो खोमा मानसिया जेबो रोङा। लिंक दो इसकी ना लिंक दो इसकी नांबाय। देखो दोस्तों में आपको ब्लू दे दिया है। दोस्तों में आपको ब्लू दे दिया है और मैक्सेल है ना, मैक्सेल का नाम में क्लिक करो, क्लिक कर दोस्तों में आपको ब्लू दे दिया है मैक्सेल का नाम। इसके बाद गो टू चैनल में जाओ, इसके बाद वीडियो वॉच करो, इसके बाद सावधान कर दो मैक्सेल को और कमेंट कर दो। इसके बाद आपको मैक्सेल ने वंडरफुल लाइक डान ब्रो, थैंक यू सो मच। वंडरफुल गेमिंग लाइक होनायनि थाखाय थैंक यू सो मच। दोस्तों में आपको ब्लू दे दिया है, आप मैक्सेल को साफ कर दो, मैक्सेल आपको अभी बैक कर देगा। मतलब
एक दूसरे के साथ मतलब साफ करने से ही मतलब साफ बढ़ाएगा ना मेरू ना सॉरी दूसरा मिक्सर ऑन वांडा फॉर गेमिंग ऑन थैंक यू सो मच वांडा फॉर गेमिंग मिक्सर ने ऑन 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 थैंक यू सो मच बिरु ने ऑन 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 मिक्सर ने ऑन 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 बिरु ऑन मिक्सर ऑन बिरु ऑन मिक्सर ऑन बिरु ऑन मिक्सर ऑन थैंक यू सो मच मिक्सर ने ऑन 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 थैंक यू सो मच सुबह होले वांडा फॉर गेमिंग आं बिराद स्ल'लै अखा सालायबावबाय नै ओमफ्राय दस्र'नो ब्लाकार दिया ओमफ्राय ओइ मिक्सेल खालामबाय नोलाय चेक खालामनायलाय बेनिफ्राय बिरु ने ऑन ऑन दूसरों ने बोला मेरी भी करो बोल रहा है कर दिया ऑन ऑन थैंक यू सो मच देख लिए नेट थाबथाबाय थैंक यू सो मच ऑन रहने के लिए थैंक यू सो मच सपोर्ट मी प्लीज बोल रहा है वंडरफुल गेमिंग थैंक यू सो मच मैक्सेल ने ऑन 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 थैंक यू सो मच ऑन रहने के लिए थैंक यू नेट प्रॉब्लम थासोलै केला कमेंट स्पेस ऑन मैक्सेल ऑन फिर ऑन थैंक यू सो मच कमेंट करते रहने के लिए थैंक यू सो मच मेरा आवाज आप लोग के पास पहुंचा कि नहीं पहुंचा है दोस्तों ने बोला है 200 कर दो दोस्तों भीरू सर देखो दोस्तों किसी के साथ बातचीत करो भीरू है किसी के साथ बातचीत करो दोस्तों जी प्लीज मैक्सेल कमेंट करो बोल रहा है मैक्सेल कमेंट हमारे भीरू ने बोला ऑन थैंक यू सो मच वंडरफुल गेमिंग नेट प्रॉब्लम ले वंडरफुल गेमिंग मा बुंनो आरोना अनेपाय किरबेन ने बोला किरबो भाई बोल रहा है बीरू ऑन बीरू कर दो बोल रहा है देखो बातचीत करो हाँ हो जाएगा बीरू ने ऑन मैक्सेल ऑन स्पेस ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए थैंक यू सो मच कमेंट करते रहने के लिए थैंक यू सो मच कमेंट करते रहने के लिए कमेंट हमारे नेत्रक नहीं बच्चा हाँ नेत्रक जल्दी से हाँ ओके बीरू ने बोला दशरथ क्या करो मैं हाँ कोलकाता लाइक डाउन 10 थैंक यू सो मच कोलकाता थैंक यू कोलकाता ने बोला है कैसे हो ब्रो कोलकाता जी मैं ठीक हूँ और आप बताओ आप कैसे है कोलकाता जी और बीरू ने बोला ऑन थैंक यू सो मच स्पेस ने बोला ऑन इसके बाद वंडरफुल गेमिंग ऑन इसके बाद दशरथ ने बोला है करवा दो 185 बोल रहा है हो जाएगा कमेंट करते रहो एक दूसरे के साथ बातचीत करो हो जाएगा कोलकाता बोला कर से हो ब्रो अच्छा ठीक है कोलकाता मोस्ट वेलकम कोलकाता जी बोलो क्या कर रहा है और वंडरफुल गेमिंग ऑन बीरू ने बोला संजीत साल्टे ब्लू लाए अच्छा बीरू मैं आपको ब्लू दे दिया है सहर जी वंडरफुल गेमिंग ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए इंडिया सब में साले टाउन एरिया में थोड़ा नेट लगता है लेकिन गांव एरिया में पूरा प्रॉब्लम ऐसा होने से कैसे होगा रे इंडिया में इसके बाद वंडरफुल गेमिंग बाय 195 प्लस जल्दी हो जाएगा रोजे ने ऑन दूसरों ने बोला ज़्यादा करो हो जाएगा स्पेस ने ऑन थैंक यू सो मच दूसरों ने बोला कर दो हाँ दूसरों वंडरफुल गेमिंग से बात करो और देखो रोजे है रोजे के साथ बात करो बीरू सर के साथ बात करो बीरू सर को सावधान करो आप जिसको नया देखा है ना सभी को सावधान कर दो थैंक यू सो मच MB हेलो थैंक यू सो मच ऑन स्पेस की लिंक दो बोल रहा है कमेंट कीजिए कमेंट कीजिए कमेंट स्पेस कर दीजिए नाउंडंग इसके बाद स्पेस ने ऑन दूसरों ने बोला है मेरी को भी करो बोल रहा है और भीरू सर ने बोला है दूसरा ज्वाइनिंग डन बैक कर दो बोला हाँ दूसरा ओके बोल रहा है दूसरों ने
Laborado, everyone guys, please, Laborado, please, Laborado, thank you so much. हम लोग का दूसरों ने बोला स्पेस को कर दिया, बोल रहा है स्पेस कर दिया, बोल रहा है ओके। बीरू को कर दो, बीरू ने बोला ऑन, थैंक यू सो मच। और रोजे को कर दो स्पेस, रोजे ने ब्लू नांगो नामा। बीरू ने बोला ऑन, स्पेस ने बोला थैंक यू दोस्तों। बीरू ने बोला ऑन, थैंक यू सो मच। सुरभि पटेल हेलो मोस्ट वेलकम सुरभि पटेल, आपको मेरा संजीत गोरी लाइव स्ट्रीम में वेलकम करता हूँ मैं। दोस्तों ने बोला है बीरू दान बोल रहा है, और सुरभि पटेल ने बोला है यो इसके बाद वंडरफुल गेमिंग नेट प्रॉब्लम बारा वंडरफुल गेमिंग बोरै जाखोब्रा नेटाला आंना मिथिलालै। बेनिफ्राय स्पेस ने बोला ऑन ज्वाइनिंग मी प्लीज बोल रहा है। देखो पटेल ने आपको दोस्तों जी आपको ब्लू आपको ज्वाइनिंग आया। इसके बाद स्पेस ने ऑन स्पेस करो मेरे को बोल रहा है। दोस्तों कमेंट नहीं आया बोल रहा है, भीरू सर को कमेंट करो, कमेंट भाई स्पेस नहीं बोल रहा है। स्पेस ने ऑन, थैंक यू सो मच। वंडरफुल गेमिंग ऑन, थैंक यू सो मच। अब कमेंट कीजिए एवरीवन गाइस, प्लीज कमेंट कीजिए। भाई अच्छा हो जाएगा, वीडियो ऑन नहीं होगा। ओके ब्लू बैंक वंडरफुल गेमिंग ओमफ्राय जोंना माबोरै बीरू ने बोला थैंक यू सो मच। इसको स्पेस ने ऑन, थैंक यू सो मच। ऑन, थैंक यू सो मच। दोस्तों ने बोला स्पेस करो बोल रहे हो, 2 मिनट 3 मिनट वीडियो देखे करो, आराम से मिल जाएगा, टेंशन लेना नहीं चाहिए। दोस्तों ने बोला वंडरफुल गेमिंग करो बोल रहे हैं। इसके बाद वंडरफुल गेमिंग करो। ओमफ्राय नेट प्रॉब्लम बड़ा नहीं, नेट प्रॉब्लम फरायने बोला है ऑन, थैंक यू सो मच। बीरू ने बोला ऑन, थैंक यू सो मच। दोस्तों ने बोला है वंडर बोल रहा है वंडरफुल गेमिंग कमेंट खालामनांगौ दोस्तों को। सुरभि ने बोला थैंक यू सो मच। दोस्तों ने बोला सुरभि कमेंट करो और लाइक बोल रहा है। सुरभि ने बोला ऑन, हम लोग का ने बोला ऑन, थैंक यू सो मच। ऑन रहने के लिए थैंक यू सो मच। कमेंट कीजिए एवरीवन गाइस, प्लीज कमेंट नेट प्रॉब्लम जा रहा है बेले घंटा नेट नी प्रॉब्लम लो। कमेंट कीजिए कमेंट कीजिए एवरीवन गाइस, प्लीज कमेंट कीजिए। दूसरों ने बोला है सुरबा ऑन बोल रहा है नेट का नेट प्रॉब्लम ले लोगोफोर, मेरा नेट प्रॉब्लम हो रहा है रे, सॉरी गाइस। आप लोग कमेंट करते रहने के लिए थैंक यू सो मच, कमेंट करते रहने के लिए। मेरा नेट प्रॉब्लम है, ले जा मेरा नेट, थैंक यू कमेंट करते रहने के लिए, थैंक यू तो देना बोल रहा है। और दूसरों ने पटेल ऑन बोल रहा है। मेरा नेट प्रॉब्लम गाइस, एवरीवन गाइस प्लीज कमेंट करते रहो। इसके बाद दूसरों ने बोला है 119 प्लस कर दो बोल रहा है। सुरभि ने बोला है ओके बीरू कमेंट कर देना, रिटर्न कर दूंगी बोल रहा है। एवरीवन प्लीज कमेंट कर दूंगी हमको बोल रहा है, आपको ऑलरेडी सुरभि जी बोल रहा है, कमेंट चला गया ऑलरेडी। इसके बाद सारुना ने बोला है मोरा लाइक डान बोला, थैंक यू सो मच सारुना लाइक डान के लिए थैंक यू सो मच। बीरू ने बोला है ओके सॉरी ऑन, थैंक यू सो मच। वंडरफुल गेमिंग बोला रोजे सना साब खालामबाय दै आं नांदों वंडरफुल गेमिंगा। स्पेस ने बोला है गिदिंबाय दं नोंनांलै गिदिंबाय दङ मा खालामनो आरोना, गिदिंबाय दङ बेनिफ्राय मा खालामनो आरोना। इसके बाद ऑन थैंक यू सो मच ऑन थैंक यू सो मच। रोजे ऑन वंडरफुल गेमिंग ओके नाउ दूसरों ने बोला रोजे सोना
ऑन बोल रहा है, स्पेस ने ऑन। सुरभि ने बोला है बीरू चेक। इसके बाद कौन कौन है प्लीज कमेंट कर रहे हो, कमेंट करते रहो। सुरभि, इसके बाद बीरू चेक करो बोल रहा है। सुरभि ने बोला है, सुरभि ने बोला बीरू आपको रिटर्न किया है, ओके बोल रहा है। दशरथ ने बोला सर सपोर्ट सुरभि पटेल करो मेरे को बाय नामुंडंग। इसके बाद सुरभि ने बोला है ज्वाइनिंग में दूसरी आईडी से अभी रिटर्न कर दूंगी बोल रहा है। स्पेस ने बोला ऑन। सारुना बोला संजीत तेरा आवाज सुनने के लिए थोड़ी आया है। आपकी एलबी में मैं बिजी हूँ क्योंकि सुनने के लिए आने के लिए थैंक यू सो मच। मेरा वॉइस सुनने के लिए आने के लिए आपको थैंक यू सो मच। और बता दीजिए और अभी क्या कर रहा है और आप ही खाना। बीरो ने बोला ओके सारुना मैं चेक। दशरथ बीरो ने बोला ओके सारुना। और कमेंट कर दो बोल रहा है। स्पेस ने ऑन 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 करने लेकिन सावधान मोनो हो बोल रहा है। अच्छा थैंक यू सो मच, थैंक यू सो मच कमेंट करते रहने के लिए। इसके बाद रोडे नेट प्रॉब्लम जालाय बायलै मा फन हरबाय थायोब्रा आंनालाय मानसिफोरालाय नेट प्रॉब्लम जानायफोराव नेट प्रॉब्लम जानायाव नेट खारां फन हरबाय थादों मानसिफ्रा। इसके बाद आदम सुरभि पटेल ओके सॉरी गाइस नेट प्रॉब्लम था इसलिए आपका कमेंट में कमेंट चला गया नीचे, इसलिए बुरा ऊपर चला गया, बुरा मत मानना। बीरू सर ने बोला शुगर आईडी कैसे है बोल रहा है। सुरभि ने बोला कर तो दशरथ जी बोल रहा है। दशरथ ने बोला ओके। सुरभि ने बोला शुगर बोला बीरू सर शुगर का आईडी है, शुगर ना सुरभि का आईडी है। दशरथ ने बोला लाइक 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 की देर लाइक की किर बोला है। सारुना ने बोला है ओए संजीत बहुत नेटवर्क स्लो है मेरा यहाँ। सारुना मेरा भी बहुत नेटवर्क स्लो है, मेरा भी बहुत नेटवर्क स्लो, मेरा भी बहुत नेटवर्क स्लो। स्पेस ने बोला ऑन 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 थैंक यू सो मच स्पेस। सुरभि ने बोला यो यो। दूसरों ने बोला है सुरभि आपने नहीं किया बोल रहे हैं। रोजी ने बोला ऑन। सुरभि पटेल ने बोला है दूसरों जी आपका कमेंट मिला नहीं है। दूसरों जी आपका कमेंट नहीं मिला है। सुरभि पटेल को प्लीज कमेंट कीजिए बार। ब्लू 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 मिलने दो करती हूँ प्राय। हाँ सुरभि आपको ब्लू चाहिए ना, सुरभि में आपको ब्लू दे दिया है। दूसरों ने बोला है सुरभि पटेल आप भी करो बोल रहे हैं। दूसरों ने बोला ऑन। सुरभि पटेल ने बोला आप कमेंट मिल गया है दूसरों जी कर रहे हो बोल रहा है। बीरू ने बोला है थैंक यू सुरभि सुगार। सुरभि ने बोला है वेलकम बीरू सर। रोज ने बोला ऑन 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 थैंक यू सो मच। प्लीज कौन कौन है कमेंट करते रहो, कमेंट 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 प्लीज कौन कौन है कमेंट करते रहो। प्लीज प्लीज कमेंट करते रहो। ओमफ्राय बीरू ने बोला थैंक यू सुबि सुगार। सुगारने वेलकाम। रोजी ने बोला ऑन। सिमी मैयानो नेटवर्क प्रब्लेम नामा मैसो लै बिराद नेटवर्क प्रब्लेम मैसो मा बुंनो आरोना। ओमफ्राय दायो एसे जाफिनबाय। मा खालामबाय दङ दे मैसो खोन्थाहरदो। रजियानो स्पेस खारबाय नामा होनदों। ओमफ्राय बीरू होनना बुंदों रोजे सना बाजै आप करो ना मुझे ज्वाइनिंग बोल रहा है। एवरीवन गाइस प्लीज कमेंट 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 मैं भी कमेंट करेगा, आप लोग भी कमेंट करते रहो।
माबालो नेट प्रॉब्लम जाने का कमेंट के लिए डांगा थैंक यू सो मच एवरीवन गाइस प्लीज आप लोग कमेंट कर रहा है और आप लोग एक दूसरे के साथ बात कर रहा है इसलिए थैंक यू सो मच नायदे आं दाना मा जाखो नायदो ब्रो बुजियाखै गाइस डिस्टार्ब मोननानै आङो बेलेगाव फैदों आरोना नै बेलेग साइडआव फैदों आरोना गोनां ओमफ्राय रोजे ऑन ओमफ्राय जोंना वान्डा 6 आईडी बोल रहा है सुरभि 6 आईडी बोल रहा है वान्डा फॉर में आईडी दंब्ला आंनोबो हरदो आईडी दंबा आईडी बोलाय बीरू ने बोला है सुरभि मैं आपकी आपकी जो असली आईडी से नहीं हाँ सुरभि मैम आपकी जो आईडी हाँ सुरभि आईडी हाँ असली आईडी से करेगा कि नहीं करेगा बीरू सर ने और सुरभि ने बोला कर लूंगी बीरू जी बोल रहा है कर लूंगी बोल रहा है बीरू जी वांडा मेरी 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 को साफ साफ करो बोल रहा है वांडा फॉर गेमिंग नहीं जना सिमी को साफ करो फुराना लोगोफोरा रावबो फैला माथो आंनाव दाना फुराना लोगोफोरानो फैला सब गोदान लोगोफोर ओमफ्राय 1800 लोगो मोनबोनाय गोजा आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामना होदो लोगोफोर प्लिज कमेन्ट कीजिए कौन कौन है लाभ उरादो सिमी मैया लाभ उरायना होदो सुरभि लाभ उरादो सर वान्डा रोजे नायो ओमफ्राय कौन है स्पाइस मेक्सेल कौन है लाभ उरायना हो अननानै लाभ उरायदो बेनिफ्राय दशरथ ने बोला है सिमी ऑन दादा सिमी को दशरथ जी सिमी को साफ कर दो सिमी ने आपको बैक कर देगा सिमी आपको बैक कर देगा सिमी को साफ कर दो दशरथ सिमी ऑन बोल रहा है ओमफ्राय नायदा बुंबाय दे गाइसमोन आईडी हरदो आंबो हरगोन नामदारना नायदो आईडी हरनांगौनो आंबो हरगोन नामदो नायदिजों लोगोफोर वान्डाफोर गेमिं आईडी दङ वान्डाफोर गेमिं नायदो जों लोगो जालायलायदो आईडी हरलायलाय ओमफ्राय दसरा रामुदों आं कमेंट ओके एंड कमेंट बोल रहा है सुरभि ने बोला दोस्तों जी कर दिया है रिटर्न मैंने बोल रहा है दोस्तों ने बोला है सिमी कर दिया और सिमी ने बोला है दोस्तों सब करो बोल रहा है बिबारी फैदों लाइक दान विशाल नामदारना विशालालाय बोरै फैखो बिबारी थैंक यू सो मच मेरा संजू गौरी लाइव स्ट्रीम में आपका स्वागत किया है मैं बिबारी थैंक यू सो मच मोस्ट वेलकम बिबारी ने बोला हाँ सुरभि ने बोला यो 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 बिबारे बुंदों मा खबर दालाय बास्लायग्रा दालाय बास्लायग्रा बिबारी खबरा बारा मोजां नङा गाज्रि आरोना ओमफ्राय दसरने बोला बिबारी ऑन दों ओमफ्राय सिमी मैया नामदों और कमेंट करो एमबी बैक करेंगे बोल रहा है कि बाद बिबारी बुंदों हेलो दादा संजीत नामदों बिबारा होनदों हेलो दादा होनदों दसरने बुंदों बिबारी ऑन मेरी को कमेंट करो बोल रहा है बिबारी बुंदों लाइक दान संजीत विशाल नाव थाङाखै विशाल बुंफ्लांबाय दं आदसा विशाल बुंफ्लांबाय दं आरोना बिबारी गोसो मेलेमाना विशालनि खाथियाव नामा नेटवर्क है बोल रहा है बीरो ने बोला है वांडा फॉर ज्वाइनिंग डन रिटर्न बोल रहा कर दिया बोल रहा है स्पेस ने ऑन सुरभि ने ऑन बिबार करो बिबार ने दोस्तों ने आपको बुला रहा है सुरभि ने ऑन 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 सुरभि ऑन वांडा फॉर गेमिंग सिमी फॉर गेमिंग सब खालामनायनि वांडा फॉर गेमिंग को बेगना सुरभि ने बोला ऑन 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 थैंक यू सो मच सुरभि ऑन रहने के लिए इसके बाद नहीं संजीत गोदाव थाना फैखांबाय नोंहा विशाल विशाल बाबुनाव गोबाव थाना फैबाय आंहा दे गोबाव थाना फै दे गोबाव थानांगौ मोजां जोबोद मोजां दे बिबारी सिमिया मा होनदों वान्डा आं नोंखौ दा खालामफिनगोन दे नो वान्डा दा खालामफिनगोन नो सुरभि ने ऑन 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 थैंक यू सो मच ऑन ऑन थैंक यू सो मच दोस्तों ने बोला सिमी दान बोल रहा है बिबारा बुंबाय ना न्यू फ्रेंड ज्वाइनिंग मी प्लीज पैक रिटर्न दूंगी बोल रहा है दोस्तों ने बोला सिमी दान बिबारा बुंदों गर्लफ्रेंडनि फैलायबाय नोंना कल गर्लफ्रेंडनि नङा नै गर्लफ्रेंड नङा लोगोसे
मेरे को भी करो बोल रहा है बीरू। सुरभि ने यो सिमी ने बोला है दोस्तों मैं आपको भी बैक करूँगे बोल रहा है। बिबार बुंबाय गावहा थांना होया साला थाथ'ल' होनो नामजाना। बिबारि बे हराव आं उन्दुनो ओंखारोलै आं साइलेन्टआवनो थाङा होमबा नाय समाज वन दारना चैनल की लोग व्यू बोल रहा है हम लोग का जोराव बेनिफ्राय सुरभिनि अन थगायदों नों गर्लफ्रेन्ड नङा होनना गर्लफ्रेन्ड जायो नामाब्रा। बेनिफ्राय सिमिया मा होनदों दस्र थेंक इउ होनना हलि मलि अके। सुरभिने बोला अन औ थेंक इउ सो माच सुरभि बोले लाइक दान थेंक इउ सो माच हलि मलि बिबारा बुंदों अखा फैदों नामा दादा थायाव उन्दुयो नों ओं आं टेन्था मा 9थायावनो उन्दुयो आङो। सुरभि जॉइनिंग मी बोल रहा है होली मोली ने रोजे ऑन वांडाया साबधान बीरू ब्रो कमेंट बजाज से करूंगा रिटर्न नहीं किया उन जॉइनिंग बोल रहा है मा खालामदों सना होली मोली होनदों मोजां आब' बिबारि जोलावा जोंना बुंबाय मा थांबाय थायो नोंनि बुंनायफोरा मा थाबथाबाय थायो नोंनि बुंनायफोरा मा नेट नामा ओंलै नेट थाबथाबाय थायो बाला बुंनो आरोना ओमफ्राय वंडा मा खबर नांदों सुरभिने बोला जॉइनिंग मी अभी रिटर्न करूंगी बोल रहा है सुरभिने यो बिबारा हेलो बिरियानी नामदों बिबारा अन रजिया न'खरा मोजां न' आंना बिबारि होनदों सुरभि पाटेल अन बिबारा बुंदों मानो रजे बिबारा बुंदों दा सनजित प्रानजित गैया प्रानजितआ फैयाखैनो दिनै हलि मलि होनदों अके सुरभि पाटेल बोला अन स्पेस ने बोला अन बिबारी ने बोला कैसे हो बिरयानी जी बोल रहा है सुरभि ने बोला अन बिबारी ने बोला जोलाव हाय बोल रहा है वान्डाफुर गिमी ने बोला आबि बिबारी मा खालामदों बिबारी ने बोला दादा सनजित रजि ने बोला आं लोमजागासिनोसो बिबारी होनदों हलि मलि होनदों नेट प्रब्लेमलै एमाउन्ट लागाव बग्रि नामदों बिबारी ने बुंदों वान्डा आगै आं ओरैनो दं होनोब्ला मे थिग बिबारी होनदों सिमि नेटआनो जाला माथो मैसो आंनासो नेट जायाखै मैसो आंनासो नेट प्रब्लेम सिमिया होनदों आंना नेटआनो जालासो बिबार लोमजादों नामा जे अन ओमफ्राय स्पेसनि अन ओमफ्राय पाटेल अन ओमफ्राय सुरभिला हलि पाटेल बोला अन थेंक इउ सो माच पाटेल बिबारा रागा जोंबाय बिबार मानो रागा जोंखो ओमफ्राय बिबारिया बुंदों मुलि जारजे होदों सुरभिने बोला अन मनिष ने बोला हाय जोहोलाव ने बोला गाबबाय आरो जोहोलाव ब्र मानो गाबखो नेटानो नेटा प्रब्लेम स्पेसनि बोला किमिति आच्छा बोल रहा होनदों आं मुलि जागासिनो दं बिबारी होनदों वान्डा होनदों आं ओंखारथ'नोसै दे सन्जिब ब्र अके वान्डा फर गिमिं थेंक इउ सो माच सुरभिने बोला अन वान्डा फर गिमिं आंनि एलबि स्क्रिनाव फैनानै सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच सुरभिने बोला अन वान्डा फर गिमिं बाय बाय अल फ्रेन्ड अके वान्डा फर गिमिं थेंक इउ सो माच सुरभिने बोला अन बिबारा होनदों ना थांनोसै वान्डा होनदों ओं बिबारा सुरभिने अन जोहोलावा मा बुंखो मोजां खोनाब्ला गाबनो ओंखारफ्लाङो बालादा मोजां खोनायाब्ला गाबनोसो ओंखारोलां बालादांलै जोहोलाव नेटानो बिराद प्रब्लेम सालाजों इसां भट होनानै जोङो सरकारखौ देरहाहोयो सरकारफोरा साला गामियारियाव नेटखौ मोजां होआ बेनिखायनो भटखौ ब्लेंक लिस्टआवसो होनांगौलै लोगोफोर साला जोंखौ नायफिना नायसोरो नेटनिसो गोनांथि नालाय नेटखौनो जुदि मोजां होआब्ला मा सरकार सालायगोन बिसोरलाय बेनिफ्राय रजिया बुंदारना बाय सन्जित थाथ' आं थांथ'नोसै अके
बेनिफ्राय सुरभि अन स्पेस होनदों आजि अजि सुनजि होनदों बेनिफ्राय अके एमाव होनदों माबोरै जाखो नोंलाय नेटनिनो प्रब्लेम बाला ओमफ्राय एमावा माबोरै जाखो नेटनिफ्राय सुरभिनि अनामिकानि अन इसकिउ सुरभिनि बोला यो बिरुनि बोला ओइ रजे सना बाजै आं साब खालामबाय नों रिटार्न खालामदों होनदों सिबा सुरभिनि बोला अन एमावनि बोला हे ओं ओंखाम जानि आं अच्छे एमाव ओंखाम जादे दे मोजां जादों एमाव नांथागोन जोहोलावा बुंबाय आं थांबाय दे सनजित आं अफिसाव थांनि अके दे जोहोलाव दे अफिसाव थां दे फैसाफोरखौ एसे मोजां गारबो बेनिफ्राय सुरभिया बुंबाय लिभार किडनी बेस्ट भिजिटेक चलेगा होनदोंना लिभार किडनार बेस्ट ठीक चलेगा लिवर किडनी बेचने के बाद ठीक चलेगा ना अच्छा और कोई मेरा लिवर किडनी बेच खरीदेगा क्या बता दो मैं बेचने वाला हूँ मेरा लिवर किडनी दे बिबार दे बाय बाय दे बिबार दे बाय खालि बाय बाय दे बाय टाटा बिबार टाटा कमेन्ट खालामदे 8 बान्दा दङ हेलौ बेनिफ्राय एभ्रिवान जय हिन्द बिरु सार जय हिन्द जय श्रीराम बिरु अन ओमफ्राय बिबारा बुंदों नांथाबाय थादों दादा नोंनिया ओंलै नांथाबाय थादों मा खालामनो आरोना स्पेस सानदों लाइक दान बावदोंमोन अच्छा स्पेस अके बिरुनि बोला ला बिलु जायगा गया बिलु थैंक यू सो मच बिरु सर मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू बिबारा बुंदों कमेन्ट बयस गैला होनदों आरोना मानो बयस गैला बेलाय बिबार बिबारनि रायलायनाया माबोरैमोनलाय माबायसा रे बिबार बिफाङाव गाखोहै दादानो अखा हादोंना अखा हाबा बिफाङाव गाखोयो आङो जाहानाव माने खान्थाल दंफां दं आरोना माने आं खान्थाल दंफाङाव न' बैसां बानायदों दै बिबार आं खान्थाल दंफाङाव न' बैसाङाव गाखोयोमोन आरोना दा अखा हादोंना ओमफ्राय गाखोनो हाया आरोना दायो अखा हायाबालाय गाखोसिगौमोन आङो ओमफ्राय खोनाबाय दाना आदसा बिबार ओमफ्राय बिबार मा खालामबाय दं दायो खोन्थाहरदो दे माथो खारजोब्बाय मानसिफोरा सानैल'सै थैंक यू सो मच जो बंदा मुझे सपोर्ट किया है दिल से थैंक यू सो मच ओमफ्राय कौन है प्लिज कमेन्ट कीजिए बिबार मा खालामबाय दंब्रा बिबार खोन्थाहरदो दे भिडिअ'आव भिडिअ माने देखायगोन र' मालाबा दे फुल वाच आं दहाय भिडिअ मोनसे आगारदों आरोना बिबार आंनि भिडिअखौ फुल वाच खालामना हो दे बिबार दै बिबार स्पेस जादों नेट गैला बाय दे स्पेस थेंक इउ सो माच नेट गैला बाय कमेन्ट ओमफ्राय बिफांनि न'खौ स्पेस मेक्सेल ना दादा स्पेसा मेक्सेलानो ओमफ्राय बिबार नोङो प्रानजितनो मानो भइसखौ खोन्थायाखै नों दाबो प्रानजितआ नोंनि भइसनि थाखाय सां फाग्ला जायोनो सां
बिबारा मिनिबाय आरो जा मिनिबाय बस गैला दादा बस गैला बस दङ बिबार बस दङ आयदै जोंहा आइया होनदोंलै बिबार नोङो मा रायलायो मबाइलाव रायलायनानै नोङो गला जासि होनना बुंदों आरोना आंखौ बिबार बेखायनो मुद खालामदोंमोन आङो बिबार आं गला जासिगोननोलै बिबार आं गला जासिगोन नै जोंहा आइया होनगासिनो दङ रायगासिनो दंलै बिबार आंखौ अबेनि सोर बिबार जालायखो बेलाय सोर बिबार अबेनि सोर सिख्लाजों फन रायलायदोंसो होनना बुंबाय आंखौ बिबार सोर सिख्लाजों फन रायलायदोंसो होनबायलै आंखौ बिबार नै जोंहा आइया खानाय खाथबलायनानै बुरिरिनो खानायखौ फिथौथौ खाथोबो आरोना जोंहा आइया ओमफ्राय गोमबाय थायो गोमाबाय थायो बयसआनो होनो औ गला जासिगोन आरो ओंलै बिबार आं गला जासिगोन खोमा ओमफ्राय दाबायदियाव आं गला जाबालाय बिबार आंखौ नायफैना नायफैयाब्रा न'आवलाय एसे खावलाय मोदोमफैदो बिबार आं दाबायदियाव गला जाबाथाय आंसोमोन दादा होननानै जा मिनिबाय बिबारा आसलथे आंहा मोजां मोननाय गैयालै बिबार आंनो सासे नोमबाजै नागिरना होदो दे बिबार नोमबाजै ओइ जोंहा आइया बेसे मावनो बेसारा साहा फुदुंनाय हांथोना जोंहा बिहामजोसो मोनाखै नालाय मा होननानै बुंगोन आरोना ओमफ्राय नायगोन दादा नायगोन आरो ना माला नायगोन होनना बुङो माला नायगोन मा जाखो बिबार मा जाखो कमेन्ट बिबार अन नांदो नै जोंना माबाया दासरादा बिबारा मा बुंखो बोरायना बेमार जाना थाबा नायहैगोन आरो नै बिबार नोङो मालाय गावहा आराम रुजु-रुमु संसार जानानै आंखौलाय बहा नायफैनोलै ओइ बे सनजितआ आंखौ गोदो एल बि एम खम जावोमोन बियो बेखौ नायारे आङो बा मोजां गाहाम नङा रे सनजितआ मानसिया बारा गाहाम नंखाया आं बेखौ नाया रे होननासो बुंगोन आंखौ ओमफ्राय दासराना बुङो आरोना बिबार मेरिको कर दो मैं भी करेगा बोल रहा है बिबारा जा मिनिबाय आरोना बे सनजितआ ना मानसियानो गाहाम नंखाया रे आं थांसानायाव बिराद रायसोयोमोन होनना बुंगोन आंखौ बिबार ओमफ्राय बिबार अनाव दोननानै दसरतआ आंहा बिबार नोंसिनि गामिनि बहुद लोगोफोर दंब्रा आं मा होनो माबायाव मा होनना बुंगोन ख्रिस्टमासाव आं गिर्जायाव थाङोमोनथ' ख्रिस्टमास ओमफ्राय माबा माबि जाबानो गिर्जायाव बेरायोमोन आं बिबार आं नोंसिनिखै नायगोन दादा नायगोन दे नाय बिबार नाय ओमफ्राय नै जोंना बिबार अन बोल रहा है दोस्तों ने दोस्तों जी बिबार को साफ कर दो बिबार ने आपको बेक कर देगा बिबार को साफ कर दो बिबार ने आपको बेक कर देगा टेंशन लेना नहीं चाहिए जों बिबारा मा बुंखो मानला कमेन्ट हरनोसै दे जानला मोनला कमेन्ट हर दे बिबार जानला मोनला कमेन्ट बिबारा कमेन्ट हरलाबाय दे कमेन्ट जानला मोनला कमेन्ट लागायना हो बिबार जानला मोनला लागायना हो थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच बिबार बायसो होनबाय जोंहा बिबार खर' आवलिजोब्बाय जोंहा न'खरनि मानसिफोरा खर' आवलिजोब्बाय नेट प्रब्लेम जालायबाय बिबार नै नेट प्रब्लेम जालायबाय बेसे बुरजा अनोब्रा बिबार नांखो बिदा हिसाबै बेसे बुरजा अनो नों बिबार बेसे बुरजा अनो बिबार
गैला न'खरनि मानसिया खर' आवलिजोब्बायनो नैबे सनजितनि थाखायनो कमेन्ट खालाम दे बिबार कमेन्ट मासि गोखालै खर' आवलिबाय ओंलै खर' आवलिजोब्बायनो बिबार बिराद गोखा जादोंमोन मुलि जादोंलै बिबार नोंसिनिखै मा होनो गगा मोननाय माबा गुजुनायनि मुलि दं सोरनावबा ना बिबार दाखालि मुलि जाबा लाङो आंगायबाय आं दाखालि मुलि जानानै मा होनखो मोजां खोनायाखै भइसखौ नांथा नांथासो होनना नोंलै मोजां खोनायाखै नांथा नांथासो आरोना नै बिबार अनामिका फैलायबाय अनदों थेंक इउ सो माच स्मिता मोसाहारिया नों हाय गुड इभिनिं नामदार स्मिता मोसाहारिया आंनि बेयाव बारा फैबाङालै मानसिया बिराद लेटावसो फैथारो आसुरित ओमफ्राय जोंना बिबारा होनदों आब' अनामिका दासो दाना अखालै अखा सनजिना बिबार आं मिथिखादों अखा होननानै बुहुद अखा होननानै मिथिखादों आङो बिबारा औ दादा होनदों कमेन्ट नों बिबार नै कमेन्ट दे कमेन्ट खालामना होदो टाइम मोनाखैलै सनजित टाइम मोनाखैलै सनजित अके ओइ माबा मा होनो स्मिता आंनि भिडिअखौ नायना हो दै आं भिडिअ गोदान नागारदों स्मिता आंनि भिडिअखौ नायना हो दासो अखा हादों आगै बिबार नांदों स्मिता होनदों गावहा नायोथ' आंनो गावहा नायोथ' आंनो बिबार माने आं भिडिअ गोदान नागारदों आरोना नायबानो जाबाय होमबा बिबार स्मिता अनामिका नाय दे जोंथिं अखा गैया नाना बिबारा ओमफ्राय स्मिता मा होनदों दा नायगोन र' अके ओमफ्राय बिबार होनदों कमेन्ट जोंना माबाया स्मिताया मा मडेलनि खानाय सिननो रोङो आं स्मिता नोंजों खानाय सिनजागौमोनलै मा मडेलनि खानाय सिननो रोङो स्मिता खानाय सिनजागौमोन नोंजों मा मडेलनि खानाय सिनजानो रोङो बाटारफ्लाइ हेयार स्टाइल खानाय सिननो रोङा माबा स्मिता मा जागासिनो दादा माबालै रुटि आङो रुटि बानायनायमोनलै जोंहा आइया नै दानि जुगनि बिहामजोआ बिदि संना बिदि जाहोगोन नोंसोरनो होनलायलायनो हाया आंखो गोदो बेनिफ्राय अनामिकाया अन होनदों आरोना ओमफ्राय स्मिथा होनदों गावहा थाबद्राय एलबि
लाखायो ना गावहा थाबद्राय एलबि लाखायनो खैथायाव लानांगौ होमबालाय स्मिथा खैथायाव लानांगौ औ स्मिथाआ खानाय हास'ग्रा नामा होनदों स्मिथाया मा होनदों लेजिसनिसो सिनगोनलां नोंखौ आयौ लेजिसनि नङाब्रा सेंग्राफोरनिसो सिननांगौमोन आं सिनजागोनलै स्मिथा खोन्थाहर दे मेखाया अना मेख्लाया माथो बुसावसाव माबा अन हरखो जेबो हरला नामा बेलाय माथो रायज्लायनो गोसो गैया माबा अन ओमफ्राय अना बिबारा कमेन्ट स्मिथा दा औ बिबार होनना बुंदों ना आंना माबा मा होनना बुंदों एनो बिबारा ओमफ्राय होनदों थे नामनि सिनगोन दे थेरि नामनि आं ला बिबारा बुंबाय स्मिथा नों बहानि होनना बुंदों अना मेखाया होनदोंना बबे खिनियाव दा होनदोंना बबे खिनियाव दखाना नों जोंना माबा स्मिथा बबे खिनियावनो दखाना नोंनिया जोंना अनामिका सोंहरदों आंलाय बबे खियाव दखाना सानदों ओमफ्राय स्मिथा बुंबाय आं बङाइनिलै बिबार सना गावदांदों ओमफ्राय बिबारा बुंबाय आब'आ आगै जागोन आब'ना आगै जागोन स्मिथाखौ स्मिथाखौ नों आब' जागोनदां स्मिथाया एसे देरसिन जागोन बायदि मोनदों आङो निफ्राय ब्लु होलाय दादा नायनो होनदों दे ब्लु होबाय आं बिबार ब्लु होबाय बिबारनो बिबार आंनि ओमफ्राय जोंना मा बुंखो स्मिथाया आंहा आनन्द बाजारावसो आब' बेखायनो बाजारावसो आयु एफा गोजानाव अनामिकाया माबा फिसाजोखौ खाङोमोननो बे आनन्द बाजार एस एस बि केम्पखि नामा औ आब' नामजाना आदसा गोजानावसो होनबा टाउन एरियायाव नङा होमबा इयो गामि एरियावसो नामालै बेयो आयै रावबो गैला माथो सासेल'सै आं दोननोसै ना बिदिबा औ सनजित नाम दा आये है आंलाय आरो खाथि मोनब्ला मालाबाफोर थांबाय बायबा बिजनिफोराव मालाबाफोर थांनाय जाफ्लांबा खानाय सिनजाबोनोसो सानदोंमोन आङो आनन्द बाजारबाथ' बहुद गोजान गारि मथर गैया मा गैया आंहा देनां बेरायगोन र' आङो बिबार देनां नोंजों खानाय सिनजाहैगोन आङो भिडिअबो बानायगोन आं अनामिकाया मा बुंखो माजों थाङो आगै आनन्द बाजाराव होनना बुंदों नै अनामिकाया जोंनाव स्मिथ होनदों बिजनियावबो लोगो मोनो आंखौ होनदोंना बिजनियावबो लोगो मोनो आरोना नों मानसियाथ' माबोरै जेनेबा बबेयाव थायो मेन नोंनि न'आव माबायाव बबेयाव रुमाव बबेयाव ओमफ्राय माने दखानफोरा मोननै मोनथाम नामा ओरै थांलाय खालामो नामा
ओमफ्राय जोंना मा बुंखो न'आवनो खालामो आं फैब्लाबो फैनोबा न'आवबो फैनो हायो आंनाव दादा आदसा न'आव माने नोङो बिजनियाव आरो ना औ सनजित आंना हाङा आदसा न'बो खालामो आरोना आदसा आदसा ओमफ्राय नों मा बिजनेसा हाबा जाफैनाय नामा स्मिथा नों बिजनेस हाबा जाफैदों नामा केवन होनना बुंदों स्मिथा नों बिजनेस हाबा जाफैनाय नामा खोन्थाहरलाय देलाय ओमफ्राय ओरैनो बेसेबांसो खामायोब्रा स्मिथा सानसेयाव बेसेबांसो खामायो दा स्मिथा ओमफ्राय हाबा जानो जायाखैब्रा स्मिथालाय खोन्थाहरलाय देलाय औ नामजादा आदसा हाबा जाफैबाय आरोना आदसा बेनिफ्राय जोंना मा होनदों औ सनजित मेक्सला बेरा स्मिथा गुड इभिनिं ना होनदों मेक्सला अन फैबाय आरोना नै मेक्सला दायो बेनिफ्राय जोंना बिरानै फैबाय हेलौ स्मिथा आब' साबधान इदि दाना हेल' हेल' स्मिथा आब' साबधान स्मिथा बुंबाय सना मेक्सेल गुड इभिनिं होनना आरोना ओमफ्राय माबा मा होनना बुंगोन स्मिथा नों बाटारफ्लाइस हेयार बाटारफ्लाइ हेयार स्टाइल खालामगासिनो दङब्ला नोंनो बिजनियाव कास्ट'मार हरगोन आङो नों खैजन मानसिया खानाय सिननो दानो नोंनो बिजनियाव कास्ट'मार हरगोन आङो हेयार माने बाटार गोसोनो आरोना बाटारफ्लाइ स्टाइल अके बिबार थेंक इउ होनना बुंदों ओमफ्राय जोंना बिबारा बुंदों आब' स्मिथा साब खालामबाय आं होनना बुंदों नै साब खालामना होबायनो ओमफ्राय आं दं दादानो अके बिबार नों दंखायो ओमफ्राय स्मिथा बुंदों आरोना थिनहरदो सनजितनो एखन एयार स्टाइल माबा बाटारफ्लाइ सिननो रोङोना रोङा माने मानसिफोरा एसे गथ' दं आरोना माने बाटारफ्लाइसो सिनजाग्रा दं आरोना बेनिफ्राय कमेन्ट गाइस कमेन्ट रावबो गैला माथो कमेन्ट हरासै कमेन्ट गाइस रावबो गैला माथो कमेन्ट हरासै कमेन्ट गाइस कमेन्ट आयौ बाला होननाया अबाव दंलाय अमा राजानि फिल्म नाय अमा राजानि नोंसोर सर्ट बिट नायगोन नाया आयु बाला अन बिबारा बुंबाय आरोना नाम लानायानो उल्था फाल्थासो दादानि आन्दारा आं माने उल्था फाल्था माने राव स्लट थांगोन आरोना ओमफ्राय स्मिथा आं मेक्सेल सना दिनै थाबनो जि अखा हादोंलै होनना बुंदों आरोना बुंबाय आंनियाव अमा राजा आं नायो अमा राजाखौ नों आयौ आंबो बिराद मोजां मोनदोंमोन आरोना एलबि होनायनिफ्राय अमा राजा नायनाय जायासैलै आङो आं गोदो एलबि होयै टाइमाव बिराद एलबि गिदिङोमोन ना बे आरोना आयु बाला होननायखौ बिराद मोजां मोनोमोन आं मेक्सेला अन ओमफ्राय बिबारा अन स्मिथाया होनबाय मेक्सेल नों मेक्सेला नंगौ होनना बुंदों स्मिथाया अन दाना
ओमफ्राय दे र' दे दसे बिजि हा बिथा नांदोंना कमेन्ट बिबारा जोंना अनदा बिबार मा बिबार नोंसा खोन्थादो दे मा बिबार गैलालै आइफोर आफाफोरनि अमा जा होनायलायनायगोन नायो आं सनजेना वान्दाफोर मा हुलु फैफिनलायबाय दा हुलु फैफिनलायबाय आदसा वान्दा थेंक इउ स' माच वान्दाफोर गिबि नालाय गार्लफ्रेन्ड दंना गैयाब्रा दे आं एबार रमान्टिकसो रायलायनोसै दै लोगोफोर गाज्रि दामोन एबार रमान्टिक टपिक जासिगोन नेट प्रब्लेम हायसे सनजिदोंलै स्मिता नालाय मोजां मोननाया बहानि जाखो स्मिता ओमफ्राय वान्दाफोर माने सनजिब ब्र मा ओंख्रै नोंसिना होनदों जोंना ओंख्रिया दहाय सानसुनि दालि दंखायो बेनिफ्राय दायो आलु सबाय बिमा ओमफ्राय खांख्रिखला माबा माबि लगाय मेदेर भाजा जासिगोन बायदि मोनदों आङो हागासिनो दङना ओमफ्राय वान्दाफोर गिमिङा होनबाय बिबारा बुंदों आरोना आं थांनोसै दादानो बिबार एसे खोथा खोन्थालांदोब्रा दे थांनायनि सिगां एसे खोथा खोन्थालांदोब्रा बहानि खोन्थालायदो दे एबार रमान्टिक टपिक रायज्लायनोसै एसे हेपि मिनि खुसि रायलायाबा बहा जानो सासे बानायना हरदोरा आंनो दाना वान्दाफुर गिमिं आंनाबो गैयालै बे सिख्लाफोराना माबा जोंफोर बायदिखौ नायस'नालै आं ओंखायनोथ' बेलेग मडेलसो सानबाय एकदमबारे गामसा गाननानैसो बेरायग्रा जासिनो आं लुङि थेबनानै ससमा गाननानै अब्लासो सिख्लाफोरा गोसोसिनगौ आंखौ लुङि डेन्स होननाय बिदि जोङो चेन्नाइयाव थाबाथाय लुङि डेन्स गाननानै थायोमोनब्रा ओरै गामसा फैखोलायनानै जोङो वालाव जिरायनानै थायोमोनब्रा बिदिसो बिदिसो जालांसिगोन एकदम लुङि डेन्स ओरै दाउ माबा होजों बिराद दाउ माबा मोनोना मा होनना बुङो दाउ आथिं मोनोना बिराद दाउ आथिं जायोमोन जों आरोना ओजों ओमफ्राय आं थांनोसै दादानो दे दे बिबार दे स्मिताया दा स्मिता नालाय मोजां मोननायालाय सोरथो जाखोब्रा स्मिता खोन्थादो दे एसे स्मिताया हाबा जानोसै होनदों नामा ना मोजां मोननायसोमोनलाय देलाय खोन्थादो दे सोर सोरहा मोजां मोननाय दं सोर सोरहा गैया एसे रमान्टिक रायलायनोसै सानफ्रामबोलाय बेसेबांथो आंखौ साब खालाम आंनो ब्लु हो आंनो साब खालाम बेसेथो रायलायबावनो नङा होमबा लोगोफोर एसे बेलेग टपिक रायज्लायनोसै आरोना ने आंहाबो मोजां मोननाय गैयालै वान्दाफुर गिबिं मोजांखौनो मोनजाया बाला स्मिताया बुंबाय आरोना माब्लाबा फैदो सनजित जोंनाव होनदों आरोना ओमफ्राय नोंसानावलाय सोर सोर दङ स्मिता सोर सोर दङ खोन्थाहरलाय आंहा सनजित नाना आयै हाबा जानायाना हाबा जायि बयफ्रेन्ड नालाय खोन्थाहरलाय देलाय सोर सोर थायो आंलाय थांनानै बहा थाहैनांगौ एसे मोजां खोन्थालाय बिजनियाव आं हारसिंसो थायो दादा आयै हारसिंसो थायो होमबा मा बयफ्रेन्डजों थायो खोमा बिजनियाव आं हारसिंसो थायो हाब हारसिंसो थानायाव आंखौ मानसिफोरा दब दाबलायगोन माथो मा खालामफैदोंलै नोङो बे हारसिं होननानै दे कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम
हारसिं बोरै थायोब्रा स्मिथा आं हारसिं थानो हायालै एकदमबारे आदसा दंब्रा बेलेग रुम दारा बिजनियाव आं हारसिंसो थायो दंब्रा बेलेग सनजिना आदसा माने बोरैथो भारा लाना थायो आरोना रुम भारा लानानै आदसा मानोथो बेलेग मा होनो बयफ्रेन्डफोरखौ लाबोनांगौ आंहा बिदि गार्लफ्रेन्ड मोनबा हामगौमोनलै भगबान आंबो गार्लफ्रेन्डबो गैयाना रावबो नायसना हेलौ हेलौ ओमफ्राय मा नामखो नङालै आंनिनो नोंनिनो न' आरोना नोंनि न' ओमफ्राय नों हारसिं थायो नामा बोरैब्रा हमनो हालाय लाङासैलां नोंनि न' नों हारसिं थायो बा हासबेन्डआलाय नोंना हासबेन्डआलाय बहा थायो बोरै थांलाबायनोब्रा नाम्बार गैया मुं गैयानो ओमफ्राय जोंना बाहेराव बाहा भारा होयो बेवहाय जोंहा आदसा भारा होयो बेवहाय मा बिबार नोंसा कार माबा बिबार नोंसा बुंलायलाय नामा बे कार सालायनाया माबायाव रिल्सआव बे रिल्सनि कार नामा ओमफ्राय बिबार रिल्स माबा बिबार सोलांबाय स्मिथा बे रिल्सनि कारा बे नामा उर्लिनाव बिहर नाम्बारखौ सोर उर्लिलै उर्लिनाव बिहर नाम्बारखौ सोर उर्लि मेक्सेलाव नामा आं फैगोन न' नेनो स्मिथा नै मेक्सेला न' नेनो बारसिनलायबायलै मेक्सेलाव नाम्बार दं होनबा मेक्सेलजों स्मार्टजों गुलु गुलु होमबा दासो हमनो हाबाय आं आसोल घटनाखौ खम देन्जार होमबा ओमफ्राय गोजौनि फ्ल'रआव सिख्लाफोरखौ नायबाय थागोन स्मिथानो आदसा रुम भारा दोनो आरोना सिख्लाफोरखौ होनबाथ' बुहुत मालिक आरोना स्मिथा मोनहा फै मेक्सेल होनदों आरोना आदसा घटनाया बिदिसो होमबा घटनाया बिदिसो ओमफ्राय जोंना एक्टिं नांदों आरोना ओमफ्राय स्मिथा मिनिबा स्मिथा नों खालिमि दालिमि मोननि स्मिथा नों हालिमिमोननि न'खरनि मानसि नामा नों हालिमिमोननि ओमफ्राय स्मिथा बुंखो गावहा आंनि भिडिअखौ नाया नालाय मिथिया सनजिता नायोब्रा स्मिथा नोंनि भिडिअखौ मानो नायाबालाय नायाबालाय नोंनि कारखौ बोरै नुखो आंलाय मा होनखो हालिमिमोननि न'खरनि मानसि जायो नामा नों हालिमि नोङो सनजिबमोननि न'खरनि मानसि नामा सनजिब स्मिथा नोङो सनजिबमोननि न'खरनि मानसि नामा दे खोन्थाहरलाय नङा आंना आदसा नङा आरोना बिदिसो होमबा मालिकलै मालाय बिबार मोना स्मिथा
बबे जरावब्रा बि रुम भारा दोननाया बबे जराव आं बिजनि एरियाखौनो गिदिंजोबखांनाय मानसि ना बबे जराव खोन्थालाय स्कुलनि बबे जराव जायो स्मिथा एडभाइदा होननाय स्कुलनि बबे जरखि जायो नोंसिनि दे नङा खोन्थाहरलाय दे एडभाइदा स्कुलनि सङालै सोना सङालै खाथिनिसो मा सङालै संगालै खाथिनि एडभाइदा स्कुलनि बबे जराव जायो खोन्थाहर दे जोंना मेक्सला मा बुंखो एक्सटेन्ड जाबाय आंनि खाथियावनो अट' थाथ' दे एक्सटेन्ड आदसा एक्सटेन्ड आंनि खाथियावनो थाथ' दे आदसा मा एक्सटेन्ड जालाबायखोब्रा स्मिथाया मा बुंखो सन्जिब मोननि खाथियावनो आदसा सन्जिबमोननि न' खाथियाव नामा ओइ स्मिथा होमबाथ' आं सिनायबाय दे स्मिथा आं एसे सिनायबाय आरो ना थांनाय जाया आरोना आं माबायाव थांनाय जाबाय थायो बङाइगावआव थांनाय जाबाय थायो आङो किसानफुराव जोंहा आनै दङ जोंहा आमाइनि हिनजाव बङाइगाव बिजनियाव जों आबै दंलै दिननिफ्राय मोनलांजोबनाय हिनजावा आनिफ्राय नों फैयो सन्जिबखौ नों फैयो सन्जिब ना होनदों आंथ' थाङा थांनायालाय ओमफ्राय सन्जिबमोननि खोलानिया ना साहानिया जाखो न'आ ना सोनाबनिया जाखो खोन्थादो दे स्मिथा सन्जिबमोननि साहा खोला सानजा सोनाब बबे मोनसेया खोन्थादो दे बे साहा खोलाहा होनदों आदसा खोला आरोना आदसा थांगोन र' मालाबा थांगोन स्मिथा नों संनाय दाउजों अनलाजों नोंखौ जाना फैनो आरोना खोला आरोना खुमब्राजों दाउजों संनो रोंगोन ना आगै नों बेनिफ्राय मा होनना बुंखो स्मिथाया जोंनिखौ मोनग्रोयो होननानै आदसा स्मिथा नोंस्रा मादारमोन नालाय मा मावब्रा नोंस्रा फादार मादार नोंस्रा न'खरनि फेमिलि ब्रादारमोना मा मावो आरोना फै दे नो स्मिथा थांगोन र' थांगोन आं थांगोन र' स्मिथा थांगोन लासै थांगोन आरोना खुमब्राजों दाउजों संनो रोंगोना आगै नों नोंनि निकुन्जुआ हले संनो खावनो गोरों बिहामजोसो नागिरबायो जोबोद गोजोननाय मोनबाय स्मिथा बेनिफ्राय मा स्मिथा माबाया मा होनना बुंगोन पार्लारनि निजा खुलिनाय नामाब्रा स्मिथा टिचारमोन आदसा नोंस्रा फादारा टिचारमोन आरोना ओमफ्राय नोंस्रा मादारालाय मोजां गुड ओमफ्राय स्मिथा नों हारसिं थायो नामा बेहाय ओमफ्राय गासै रुम भारा होयो नों हारसिं थायो आरोना ओमफ्राय दखानालाय नोंस्रानि निजाखा ना नों मालायनि दखानाव थायो खोन्थाहरदो दे सुपार ने ऑन थैंक यू सो मच सुपार ने ऑन हो गया अभी थैंक यू सो मच सुपार थैंक यू सुपार थैंक यू सुपार बाबा सुपार मार लोगोजों जमा आदसा लोगोजों जमा होयो आरोना आदसा सुपार ने हेलो बोल रहा हेलो सुपार प्लीज कमेंट कीजिए लाबुरा दो स्मिथा लोगोजों जमा आरोना सानै लोगोजों जमा मावो आरोना मोनबेसे दखान दङ ओमफ्रायलाय माथो ओरैबो खोन्थालाबायजोब्बाय नोङो सानै लोगोजों मोनबेसे दखान दङ ना मोनसेयानो ना मोननैसो दङ
ओमफ्राय इसमिता नोंस्रा न'खरावलाय सोर सोर दङ खोन्थाहरदो दे साबैसे दङ न'खराव सोर सोर दङ बिराद माहाजोनलै मालाय इसमिताया मोननै दं आदसा मोननै दं आरो ना लोगोजों नोंजों मिलायनानै मोननै दङ ओमफ्राय मा होनना बुङो मानसिफोर दोनो आरो ने दखानाव मानसिफोर दोनो नामा मानसिफोर दोनो आरो ने मालिक माथो होमबालाय औ दाना आदसा लोगो माबा मानसि दोनो आरो आदसा मोजां गुड जोंफोरा इदि गैलालै इसमिता माबा बिखारिसो जाबाय आङो बिबायारिसो जाबाय ओमफ्राय जोंना केजियानो हाय भाइ होननानै हेलौ केजि मस्ट वेलकाम केजि नोंथांखौ बे आंनि सनजित गयारि लाइभ स्ट्रिमाव बरायग्रोनाय लाग्रोनाय जाबाय स्रायनो 17 लाइक दान थेंक इउ सो माच 17 लाइक दाननि थाखाय हेलौ ओमफ्राय मोननैसो ना मानैसो मोननैसो ना मा मोननैसोब्रा आं बुजियासैलै बेनिफ्राय केजिया साल्थे साल्थे मा खालामदों हेलौ ओमफ्राय इसमिता मा खालामदों होनदों साल्थे ओमफ्राय इसमिता होनदों र' दै फन फैदों आदसा दे फन रायलाय इसमिता दं ओरैनो मानैसो मा खालामदों खेजुराव नेट प्रब्लेमलै बेनिफ्राय जोंना केजिया अन दोनारा थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय जोंना ओचबिया हाइ ब्र लाइक दानदारनानै आं एलबि दोना जानोसो जोंना ओचबि सफैलायबाय जोंना ओचबि ब्रादारखौ आंनि बे सनजित गयारि लाइभ स्ट्रिमाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय स्रायनो आर'नाइबो गैला जाबाय माजों बरायनो जिखुनु होमबाबो खुगाजोंनो आं स्रायनो गोदै रावजों बरायग्रोबाय बेनिफ्राय अके थेंक इउ नाम दाना ओचबि ब्र मा खालामबाय दं दायो अखा हागोन हायाखै ओचबि ब्र नों दायो बहा दंब्रा ओमफ्राय केजि ब्र मा खालामबाय दङ केजिया जोंना मा मोनखो जेबो नङा साल्थे जाखायो दा सान्दि नेटवर्क प्रब्लेम जोबखा जेरावबो जोबखांलै जेरावबो नेटवर्क प्रब्लेम आरोना केजि ब्र मा खालामनो आरोना केजि ब्र बेनिफ्राय जोंना सोर दं कमेन्ट खालाम दे ओचबिया अन थेंक इउ सो माच ओचबि ब्र अन थानायनि थाखाय ओमफ्राय सोरा मा ओंख्रि जाखो दे खोन्थाहरदो सोरा मा ओंख्रि जाखो सोरा मा ओंख्रि जायाखै खोन्थाहरदो दे कमेन्ट ओमफ्राय जोंना मा होनखो आर'नाइ नांगौलै बरायबा साल्थे ओंलै आर'नाइ नांगौ ओमफ्राय जोंना ओथिया मा होनखो जोगोनाय
माने गोजोननाय नों बे गुरै माहि रावजोंनो गोजोननाय मोनो आदसा गोजोननाय मोनो नोंनि बे गुरै माहि रावजोंनो दा आदसा लेट्स बि अन थेंक इउ स' माच ओमफ्राय बन्द खलायासो दं आं आदसा बान्दर खुलायाव दं आदसा ओमफ्राय केजिया आं ओरैनो दङ नै सालथे न'आवनो आदसा बिया अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय अन थेंक इउ स' माच ओमफ्राय अन थेंक इउ स' माच ओमफ्राय रिजाल्ट मोननैसै ना हाग्रामा मोनहा बिनिखायनो नेटवर्क प्रब्लेम ओंलै ओं ओमफ्राय अन माबा खोनाबाय अन ओमफ्राय जोंना सोर हा थुखो सोर हाय थुखो सोर हा थुखोब्रा मिथियालै सोर हा थुखोथाय आं मिथियाथ' ओमफ्राय C8 गेमिं हाय हेल' सोर हा थुखो मिथियालै C गेमिं साब माय चैनल C8 गेमिंग में आपको काली साहब क्या था होगा सर देखता हूँ उसको C8 गेमिंग आपसे मैं ऑलरेडी साहब है ओमफ्राय बे अन केजिया अन दामदार ना थेंक इउ स' माच एभ्रिवान गाइस थेंक इउ स' माच ओटसडि ब्र थेंक एलबि दोननोसै आं दै कमेन्ट गोमा नुजायाखैना आदसा सोरबा हाइक खालामदों खोमालै दोननोसै दे आङो दे ओसबि ओमफ्राय अन साल्टे थेंक इउ स' माच केजि ब्र आं एलबि दोननोसै एवरीवन गाइस सभी को थैंक यू सो मच मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू ओनिफ्राय आं दोननोसै लोगोफोर स' माच दा मानोथो बिदि लायनांगौ जाखो ओंलै बिदि खालामबा आंहा लस जायोलै कमेन्ट दानबाथाय आंहा लस जायो आरोना कमेन्ट दाननो नाङालै लोगोफोर हार्ट खालामनाङा प्लिज ओमफ्राय ओटसबिया अके बाय होनदों केजि अके बायनो अके लोगोफोर दै थेंक इउ स' माच ओमफ्राय गाबोन फुङाव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर आसा खालामो आं नोंथांमोन आङो सापर्ट खालामफैगोन होननानै थेंक इउ लाभ रायना होलाय देलाय केजि ब्र ओटसबि ब्र लाभ रायनाय ओमफ्राय सोर दं लाभ रायलाय दसेनो होननानै रावबो लाभ रायलालै आंखौ दाना आयै लाभ रायदे लोगोफोर अननानै लाभ रायो नायगोमोनासो थाबायलै लाभ रायगासिनो आरोना साम'ला दा एसे दांबानो दाय लाभ रायदे लोगोफोर प्लिज